जुरिसै आं फैगौ आं मोनसे गोदान स्ट'रिजों जुरिसै आं नोंनि साहिया माब्लाबाबो जोबनो रोङा जुरि फैगासिनो जोंनि गोदान स्ट'रि नोंसोर सानैनि बिथोराव सम्बारुआ सोर? मानो नांगौ नोंलाय? आंनो सम्बारु ओमफ्राय माबे? बुंदो मानो नांगौ? नाङा ओरैनोसो सोंदों नोंना न'आव साबेसे दं? मा नांगौलै मा आंनाव खारसोनायनो लुबैदों नामा? बिदा सासे दं आरो बिनानाव सासे। आच्छा बिदा सासे दंखायोबा नोंनि गोनांथि गैला। बे नंखाय गेलेग्रा पिस्तलजों आंखौ सिगिनो सानदों नङा होमबा नों? मा जाखोलै? आं नोंसोरखौनो मिनिदों। माथो गाबदोंसोलाय मिनिनाया? आं बिदिनोखा आं मिनिदोंथ' गोसो सिङावसो मिनिदों आं। मानसिखौ हस्पिटालाव लानानै थां। मानो निसा जाखोलै बेखौलाय? आंनि लोगोखौ थगायदोंमोन बियो। रावखौबो निमाहा होआ आङो। आब' थुनलाइ फैगासिनो आङो। बेसेबा गोबावनि उनाव दिनैसो न'आव थांगोन मजा। बे बाराव जुरिया मा बारहुंखा लाबोगोन बेखौथ' नायबासो मिन्थिगोन। बेलाय सोर जाखो थुनलाइ? बियो आंनि जावजा बिनानाव। नोंनि जावजा बिनानाव? ओं। आरे बा आंनि जानो गोनां गुमै खुलुमबाय। जोंनि महरासो एखे साननाया हाजों अख्रांनि फाराग दङ। आरे बा नायनाय बर'सा जि मोजां उन्दुदों ना आंनि इसानाबो उन्दुलांबायना? नोंहालाय? आं उन्दुनो ओंखाराखै। ओमफ्राय ना बर'सा आं मा सानदों मिथिगौ ना? मा? आं गावदांखौ जोंनाव लाखिनोसै नामा? आं दिनै आंनि इसाखौ मोनफिनदोंबा गावदांनि थाखायसो। जेबो जबरदस्ति नङा आरो जुदि गाव थानो गोसोब्लासो। बियो थागोन जानो? मिथिया इसायाबो मोजां मोनगौमोन आरो जुदि थायोबा। बुंनो नायदो होमबा। ओं बेनोथ'। बेबायदि मोजां मानसि दानि जुगाव बहा मोनबावनो? आरो जेराव बिहाबो रावबानो गैखायाबा। बर'सा दाबो सिखारा नोंसोरो? बादोंलां। आलासिफोरा फैलायलाङोसै दाबो सिखारा गावहा। माथो जाखोब्रा? बिदि जायो सोरबा। आंहा मामानि नुथायखौ नायदों। मैया मोनायावबो माथो नायबाय थादों नोङो हराव? औथ' आरो। दा आफाया जोंखौ बेरायनो लांगोननो। दे बाददे आरो बेफोरखौ आबा। फैदो नोंहा आलासि बुरजा फैसिगोन दा जोंनाव। नोंखौ थुखैनोसै आं फैदो बिस्रा उन्दुबाय थाथों बिदिनो। दे इसाखौ फोजाथ'लानै बर'सा। ओं उन्दुथों बियो। नायना साना न'आव फैना माबायदि मोनखो नोङो? देनाय खिन्थानाय माइनाव आइ आफामोनजों फैना न'आव फैना माबायदि मोनखो जोंना माइनावा?
Anh sana. Hello, Elizabeth. Nisan. Kau đang Đàn ông máu vùng một con đen. Dân sụp bay bay. Má với thằng phải làm bị lại một khả lại. Hả? Bị cô nó phone cho anh cái tiếng mà năng nhẹ mà nó sụp bay cái nè. Anh cho đồ hay nhất sụp bay của mình đi. Bị anh là hùa nè. Gì bài thì cái bao khả làm khả nhiều nè. Là gạo đàn ông ba. Hùa. Bị mà thì ra kệ đã bớt sụp bay bay nè. Ai mà thà đồ lại kệ. Ở đi bay. Má sao bảo kệ. Nhi dầm dầm bớt. Bị đi ba nhi xem mà. Hà bà sao bay. Maan mau nangko di kau dangko. Anh thấy chưa đi. Anh mình đã mà làm với tình đã. Yêu má bị lại. Rồi đi. Đã yêu cái năng nhỉ. Mà sang là bà lại đi. Anh khi mình mới sang theo dây nè. Best cái thứ cái năng nhỉ. À đi vả. Bị đi bà nì nó thả bay. Anh thấy. Mà cái gì lại. Gạo của nó nghỉ gas nè. Thì đó. Xong rồi nó xây dựng à. Anh thấy gạo là gì đấy bay. Hùa của chị đánh với chị nào xí. Ni jam, mati ko sangka, zire pide. Di, bina bate business ya de. Ante, mana tu ko sang bata ke, zire pila de. Zad la li vision be, saya li. Gao dan. Mình chỉ sudah lên boleh lang biang ha. Siapa nama de? Ayo, sorry. Vivo nào nè, đi này sắp thăm mày rong bác sĩ bè bè nè. Nông có nằm à? Mà thì. 네, 자롱은 마이롱프라 무상의 바시. Zagan, Vivo sinta kalam na nga, ayong. Ang eri, bay di basi gan na, ayong. Eri, bay di basi gan na. May dab, on time na ko na nuna man na nung na. 아요. Hiram, bay di sang layo ka na nga. 하밥 농구나마. Eh, Rosie, masami basi ka huli. On time man, sibadadan ka. Nung nga babi, on time sa hindi ka naman ko. Huh? Hindi, ang pasake. Good girl. Ang pasuri. Dede, nang sabatap-tap ka lang. Ang kamsaw kisabali yang na. De, suzurani. Bangde salebe nung na. Nung nga bada nung ko gayin sing na dihur ka na nga. Ay, sis. Beri ba tarabi na? 자야 하이는 서정부. 네, 맘벨 마우드. Ay. Eh, Judy. On lasing daw ko ang sunggan li uli. O maya ang ni seka uli ang susunggan oma ko. 아요. Ay. I love umana. Ayo, siya sama dyan sabay siyang nanggo. Ang siyang na iman girang siya mo. Mati. Isa lang ka, sami ko to. Hindi nang sawi sinotang ba, mako sunga sa akin nilay. gửi lại. 네, 슬렁카라니. Ang siyang niniling ka na. Ayaw ni kundo silang nanggo arima. Ang nayo na sabi diba? Hindi, nangan ako ni iyo. 앙하 아람 스레스레 먼자반 자바이 하이. 낭선이 온나요. 아이소남은. Iyo, ang hasin, ang dadabasaw ka nga. Zaya li yang sumbi. Di sama sumbunan kasi. Zaya li. Ang ko, galang sabtabay. Ang hasin. Kau đang Nizam. Ning. Ang haba sabay. Kau đang ăn. Asin lang. Ang ko tuwa bitadang na. Ang ko to kip sa babuhasin na nga. Naghaba sabayan na. Nani to yan ang yan ko lang.
आं नोंनो खिन्थानो नागिरखादोंमोन गावदां। माब्ला खिन्थागौमोन नोंलाय हा? दिनैसो हाबा जानाया एसेबां गोबाव जाबाय आरो नों खिन्थायाखैनो दिनैसिम। खेबसेथ' खिन्थानो हायोमोन ना नों आंनो। नाथाय नङा। गावदां आइयासो आंखौ जबरदस्ति हाबा होदों। नोंनो खिन्थायाखै आं नोंखौ खोमानो गियोमोन। आच्छा, बिदिसोना खोथाया? नोंथ' दाबो खोमागोन आंखौ। नोंनि हिनजावालाय मिन्थिगोन ना मिन्थिया? मिन्थिखाया जानांगौ। जेरै आंनो खिन्थायाखै बेनोबो खिन्थाखायाखै जानांगौ नों। थां नोंनिजों ओंखारलां। दिनैनिफ्राय आरो आंखौ जेबो खबरबो दाला। आं बेहाय फैनायखायसो, नङाबाथ' आं मिथिबावनायानो नङामोन। बे हौवायालाय गावदांजोंलाय मा रायलायबाय थादों? निजोम, मा खालामबाय थादों नोंलाय बावलाय? जेबो नङाथ'। होमबालाय माथो ओरै फैद'। दाना मा खालामबावनो दे। दहायनिफ्रायनो नागिरगासिनो आं थांगोन ना मा बोलाबायखो ओमफ्राय? अबेयावथो थांबाय थायो जानला मोनलानो। ओरै फै। निजोम, नों आंखौ थगायबाय। दे, जेबो नंला। मोजाङै गोजोन संसार जाबानो जाबाय। आरो गावदां, नों बेवहायलाय मानो हारसिं जिरायखो? आब'? ओरैनोसो जिरायदोंमोन आं आब'। दे जेबो नङा। गावदां, आं नोंखौ मा रावै साबायखर बुंबावनो। दिनै नों नङामोनब्ला आंनि इसाया आंनि इसाखौ माब्लाबाबो मोनफिननाय नंलामोन। आं नोंखौ मा रावै साबायखर बुंबावगोन बिनानाव, बुंनानै फोजोबनो हानाय नङा आङो। बिनानाव, दिनै नोंनि थाखायनो आं आंनि फिसाखौ मोनफिनबाय। आरे आब', मा खालामखो नोंलाय? बिनानावबो बुङो आरो आंखौ आथिंबो खुलुमो। नोंदि आंनि फिसाखौ एसेबां मोजां फेदेरबोदों। नोंबो जोंनावनो थादोना गावदां। इसायाबो जोबोर मोजां मोनगोन नोंखौ नुबाय थायोब्ला। नों जोंनावनो थादोना। आब' नाथाय जेबो नाथाय नुथाय गैया। नोंबो जोंनावनो थादो। दिनै जुदि आंनि इसाखौ मोजाङै मोजां मोनफिननो हादोंबा नोंनि थाखायसो गावदां। जोंनि नायगिरि लोगोफोर, खुलुमबाय। जोंनि लोगोरिया दिनै बेवहायनो जोबथाबाय। एसेबां गोबाव नोंथांमोनजों थाबोनानै नोंथांमोनखौ जों गावनि आंगो बायदि न'नि मानसि बायदि मोनलायलायोमोन। आरो जोंथ' फुथुलासो नङा होमबा? अब्लाबो माब्लाबा जिउ थानाय बायदि मोनलायलायो। दे, जियानो जादोला। नोंथांमोनजों जोङो माब्लाबा मिनिबोबाय, माब्लाबा रंजाबोबाय, माब्लाबा रागा जोंलायबाय, आरो माब्लाबा दुखु मोनलायबोबाय। हालो दैलो समा बेबायदिनो बारबोबाय। आरो दिनै नोंथांमोनजों बिदाय लानायनि समाबो सफैबाय। आंथ' बिराद गोसोखांसिगोन जोंनि लोगोरिनि गारबोनाय बै समफोरखौ आरोना। माब्लाबा जुरिजों नांलायनाय, रागा जोंलायनाय, बेबायदिनो आरोना, माथो होनबावनो। जोंथ' नोंथांमोनखौ ओरैबायदि मोनो, जोंनि न'खरनि मानसि बायदि मोनलायलायो। जियानो जादोला दिनै जोङो नोंथांमोननिफ्राय बिदाय लानोसै। नोंथांमोननि अननाय, नोंथांमोननि सापर्ट, नोंथांमोनादि जोंखौ एसेबां मानि अनबोबाय, जों माब्लाबाबो बावनो हानाय नङा। आरो जोंनि लोगोरिखौ एसेबां अननाय होबोबाय नोंथांमोना, जों जेब्लायबो बावनो हानाय नङा। दिनै एसे माबा इमसनेलसो जालायलांबाय आंना। गैला रायजोफोर, सुजुआ थांसिगोन दिनै, नायस्राखादो। हे जुरि, नोंहाबो माबा बुंस्राखादो। बुंनो जेबो रावखौनो मोनला आङो, जुरिसो आङो। ओमफ्राय आंनालाय मा होनबावनो आङो? आंनाथ' मोनसेल' रावा गोसोआव थासिगोन, बर'सा। बाय बाय लोगोफोर, आरो जाय नोंथांमोना
जोंनि लोगोरिखौ फार्स्ट टु लास्ट दिनैसिम नायबोबाय। बिथांमोनखौ जोंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावहरनाय थाबाय। लाभ इउ सनाफोर, गोसोखांसिगोन नोंसोरखौ आंबो। आरो मोनसे खोथा लोगोफोर, जों हाजारखि गोदान स्ट'रि लाबा मानो, नाथाय आंनि थाखाय बे लोगोरिया जोबोर स्पेशेलमोन। जोबोर माने जोबोर। मानोना जेब्ला आं बे स्ट'रिखौ बानायजेनदोंमोन सानाखैमोन दि एसेबां गोलाव लाबोगोन होननानै। लाभ इउ अल। आरो फैगासिनो आङो मोनसे गोदान स्ट'रिजों। नोंथांमोना जुदि नायनो मोजां मोनोब्ला नायबानो जाबाय। जोंनि गोदान स्ट'रिनि मुङानो जादों जुलिनि उनाव। आयु, आंखौलाय नुगोना नुवासै जुलि? जुलि, आंनि रललाय दंना गैया जाखो एबारनि गोदान स्ट'रियाव? लोगो मोनगोन सना। एसे गोसोआ मोजां मोनलायथारबायहाय आंना। बाय बाय लोगोरि सना। आंनि सोमखोर सना। दे जावैसो, एसे बिदायनि रंजादोहाय। जोंहा सानैसै मोसानोसै, एसे रंजानोसै। आं हले दिनै मोसानो रोङाबाबो होबायहाय जावैसो। हाबाब जानजियानो बेमाहाय आंना। जेबो नङालै। आंनि सोमखोर सना। सना। आंनि जावैसो। मा जाखोलै आयै? दा जेरैहाय जों नुफैबा रायजाथारगोनहाय जोङो। दै बारदेलै आयै, जुरि सुरि बेलाय। मोसाहाय जावैसो। आरे बा, लागाव जुरियाय फैबाय गैलाहाय। रायजागासिनो जों। मोजां मोजां मोसाथारदों माथो। देनाय मोसाबावनाय। आं मिथिलाहाय जावैसो। आंहासो ना आयै।